나이그 비상문화 다시 모르겠네. 비상 대란하니 구시아w 가삼 바르바이 가신동 땅구비리아를 दान'ग्राजानि गेजेराव बिथांमोननि गेजेराव सोर सासे देरहायो दसे समनि उनावनो जोङो मोनथिना मोनगोन बोलोगासिनो दङ जेनबाय तांकुबिरि जोंहा उइनाराव बे आखाइनि पान्जा गेलेनाय दान'ग्राजाया देरहाबाय उइनाराव थांबाय बिथाङा बै बारनायनि हाखौ बिथाङा 나이그 비상문화 다시 모르겠네. बिथाङा देरहानानै खुसियाव गाजाम बारबाय दहायबा महबाराव जाजासिगोन सानजों एसे गोबालाय आं 1, 2, 3सिम थांगोन बे समाव नोंथांमोना 1, 2, 3 ब्रेक लगाव रावबो बाहेरायाव थांथ'वाखै थिगैनो दं बिथांमोना जुजिलागासिनो दङ सानैनि गेजेराव दाङाबाजि जागासिनो दङ बोलोआ साननायावबो दङ बर्थमान सिन बारां जादों बारथ'वाखै बाराखै दाबो दङ आथिं फारसे सिन बारदोंमोन नांगासिनो दङ गोलैबाबो सिन बाराखै गोलैबाबो नों सिन बाराखै कट बिथांमोननि गेजेराव दा जागायगासिनो दङ सोर सासेनाव बांसिन बोलो दं नुनो मोननाय जागोन दांगासिनो होगासिनो बारबाय सेकेन्ड राउन्ड सोरबाखो फार्स्ट राउन्डआव देरहाना दङ फार्स्ट राउन्ड सेकेन्ड राउन्ड जागोन बिरि आरो दान'ग्राजानि गेजेराव बिथांमोना सोर सासे देरहागोन दा हमना मोना दान'व खारो आरो तांकुबिरि बिथांमोननि गेजेराव गोबां खुरनाय लामा खारबाय आउट जाहां जादोंमोन जायाखै आथिं बाराखै दाबो दङ सानैनि गेजेराव दाबो बारलायनाय जायाखै तांकुबिरि आरो दान'व खारिनि गेजेराव सानैबो बाराखै आखाइ दङ तांकुबिरि आरो दान'व खारि सानैनि गेजेराव दाङाबाजि जागासिनो दङ सोर सासेना बेसेबां बोलो बिथांमोननि गेजेराव जों दसे समनि उनावनो फाइनालखौ मोननाय जागोन बोलो होगासिनो दं बिथांमोना आउट दान'व खारि आउट दा बे समाव 1 पइन्ट दा जोंहा जाय खननै देरहायो बेसो दै जाय खननै देरहानांगौमोन खननै देरहाबानो बिथाङानो उइनाराव थांगोन बिथाङा देरहागोन दा सानैनि गेजेराव द्र' जानानै दङ आं रेफारिखौ सुनांसै लगाव नांगासिनो होबाय सौबाय होबाय नायखो नोंथांमोना बिथांमोननि बाग्रायलायनाय बोलोनि खेलखौ बिथांमोननि खेलखौ नायदो नोंथांमोना बेसे बोलो होनानै बिथांमोना खमलायलागासिनो आउट जाहां जादोंमोन नाथाय जादिया दांगासिनो दं बोलो होदों बिथांमोननि गेजेराव दाबो थिगैनो दं नायगासिनो दं बिथांमोनखौ बोलो होगासिनो दं थिगैनो दं दासिमबो बोलो होगासिनो दं आउट खालामना जादों सिननि बाहेरायाव लांना जादों बिथाङा हायाखै दंबावो आधा तांकुबिरि आउट जाहां जादों आउट जाहां जादोंमोन नाथाय खावसे दंबावो आरो दंबावो बे मैल्य जुद्धआव जोंहा दान'ग्राजाया उइनार जाबाय आखाइखौ हमना रायजोफोर तालिया एसे गिदिंलायदो बरिया मोनसे गेलेनांगौरा हिर' एक्सपाल्सखौ मोननो मैखोम जाबाय बिथांनो जों दा जोंनि कमिटिनिफ्राय बिथांनो नैबे साबिखौ गथायनानै बिथांनो होनाय जाबाय रोजा साबायखर रायसंदेरबाय थादों
मानि बेंक नय जाबाय मानि बेंक नय जाबाय